हांसो आयो जि गोथाव मोनबाय। अ सेम्पु। आंथ' जाखाया ना। गेन्द्रा नै जोंहा ना एवदों, ना फ्राय। बे नाया गामि न'निफ्राय लाबोनाय नामा? ए, ओमफ्राय दा बेखौ सानसुआवसो जागोन, ओमफ्राय बेखौ दा फुङाव जागोन आरो बेखौ सानसुनि थाखाबाय। बे माबानि खिस्रिसो। अनखौबो संखागोन नोङो? अन सङा, नाखौ। बे नाखौ एवनानै दोनगोन। आंथ' जाखाया ना। आं ओंखाम जानोसै। जाखांबाय, दुगैखांबाय, देलायखांबाय। खानायखौ दासो फोराननो मोनदों आं। दहाय फुङाव लोबखादोंमोन, ओमफ्राय ओंखाम जाग्रोबाय, दासो फोरानबाय। गेस लाबोदों, सैमाया सोंलाबथारबाय। सैमायानो मानसिफोर फैबानो देनजार सोंखायो। मुनु आ मुनु, नों आब'जों थादे, आब'जों थागोन ना? आब'जों थागोन। आं माम संसै दे, नों आब'जों था। माम संगोन मा नों आरो बिब'आलाय? ओइ, आङो दायो नैबे अलजों खारैजों संनो थाखाय नैबे नाखौ एवनानै लानोसै आरोना। दहाय फुङाव एवनाया दहाय जाबाय, बारा गैला नैल'सै। ओमफ्राय आं दा बेखौ एवफिनसै आरो नै एवनानै बेजों संसै। ओमफ्राय आंहाथ' मोनजाखाया नाखौ, बेलेग संनानै जानोसै आरोना। बेखौ संनानै दोनसै। आइमोना गामियाव थांदों खारै सावनो। दाख्लै खारै जिरनाया बेखौ सावबाय होनदों आइया, हजों गामिनि आइया सावबाय। ओमफ्राय दायो सालिनानै लाबोनांगौ आरो। ओमफ्राय आं दाहाय नाखौ थाब थाब एवग्रोनोसै। हासबेन्डआ स्कुलाव थांदों, ओमफ्राय मामिखौ बिब'आ लादों आरो। ओमफ्राय आं थाब थाब संनोसै। जाबाय। ओमफ्राय नै खारै होनानै अनखौ रुइहोगासिनो दायो आङो। नै रुइयाखै अना, रुइग्रोथोंसै। सामब्राम, हाइजें, फानलु जा माबा मा होनोमोनथाय, जालुक ना मा? ओहो, जालुक नङा, जाब्रां होबाय। आरामसे रुइथोंसै, रुइबा ना होनोसै। दा माइरं सुग्रोनोसै आङो। जानखाबाय नै, बेनाबो दै होबाय, दा नाखौ होनोसै। ओइखौ आं दायो एसे फुगारना लाग्रोनोसै। नै फिसि दाबसि सारनानै दोनग्रोनोसै। खोरखियाबो एसे मैला जानानै दं नालाय, संनाय नामैनो ओरै फुगारनो होननानै फुगारबाय आरोना आङो। लोगोफोर, फिसाजोआबो भिडिअ बानायबो जि दावराव जाथारहाय आंना। गावहाबो रायलायफानो मोनो ना मायोथाय। दायो नै रुइथोंसै। ओइ, फुगारसै आङो, दै एसे लाखाबाय, होग्लायनोसै एबाराव। ब्रयलार लाबोबाय बाबाया। ओमफ्राय दै होनोसै, दै होनो, दै होनोसै। फैदो, लानोसै देनो आम होनसै। आम आम फैदो, ओंखारदो, आबैजों बाजानाया ओंखारदो, फैदो लानोसै। हांसो बेदरनो नै हांसो उफाय। आयु, खुरै लानानै ओंखाम नागिरफैबाय नै बिहा ओंखाम संग्रायाव। ओइ गोलैगोन दै, मा दैयालाय मा नांगौ? ओइ, मा नांगौ बाप? ओंखाम नांगौ ना नाङा? ओंखाम हा? ओंखाम जायोना जाया? ओंखाम लांफैदों नै मालाय। ओंखाम माम माम जानोसै? हा, माम जानोसै? ओइ, फैदो, ओरै फै, ओरै फै। ओंखाम जानायानो थाबाय थाबासो दौनांगौ बेनो। आयदै। हांसो आयो जि गोथाव नुबाय नै। थोगोन जाबाय, थोगोन ना? थोगोन खोमा दे। दानो फैफिनगोन नोंसिना बाबाया, बिफां थांफानो गाब्रायलायबावो गावनो। महाय थौ महाय मानो थांनो लिंदों? ओइ नै बिफाया थांफिनबाय मालाय मना लालायनानै। बाय बाय होन दे, बाय बाय। दा थाब फैगोन ना बाबाया? एबियाव थांदों। जाखांबाय दसे दा मारिथ'नोसै। मा थांदों दे बाबाया? जाम्बि लथि आबै ओइ नै बिबैनि फट' दङ बैयाव आबैनो, बेखौनो आबै बायदि नुदों मा? नुदोंनो। आथाखौलाय नुवाखै? अबे आथाया? आथाखौ नुदों? अबे आथाया? ओइयो। जाखांबाय दसे मा फिसा बिसिनायाव थानोसै जोंहा। दे गरम जाहांलायबाय, देनजार गरम जासिगोनलाय जोंहा न'आ। मोनगोन दे र' मा बुस्थु सफैदों, गिलिर लिरसो बुस्थुआनो नायनो। खेबसे स्केलजों नोंखौ थाम खाबाय आं। आंथ' नङाना, आंथ' बिहराखैनो। मा नों नङा? नों बिहराखैबालाय सोर बिहरगोन बेखौलाय? नामखौ माबालाबायनाङा। होमबालाय। ओरै बैथिंसो खोमा, किबर्ड उनथिं नायलाय। अ सेम्पु आदा आदाया आंखौ मानो बिदि बुनांगौ? ओमफ्राय बावथारदों आङो सेम्पु बिहरनायखौनो। नै आं सानदों गस्लायालाय मानो एफा गिलिर थौसि, अन्थाइसो फैबाय नामा होनबाय बेखौनो। जि बावदों आङो सेम्पु बिहरनायखौ। आयदै जि गोसा बुमारबाय आंखौ। हा फिसाजोआबो अखानायै फुङाव जानो थाखाय नै ओंखाम संलायबाय, ओमफ्राय फिसाजोनो खिस्रि संलायबाय आरोना। अखानायैनि भिडिअ आरोना लोगोफोर, बेखौनो जमा खालामना होनाय जाबाय। खिस्रिया गोदौगासिनो, सानसुनि थाखाय दालि जानखानोसै लोगोफोर। जेबो होआखै, खारै होगोन आङो, खारै होनोसै र'। बानलु जालुक खारै संख्रि होजोब्बाय, गोदौबानो जाबाय। ओंखाम खुरनोसै आं, सिलाबो सिबनो मोनबावाखैसो नै। ओमफ्राय जिबो सुनांगौ, मैया सुवाखै आङो लोमजानानै, सिला सिबनो मोनाखै।